नायदो मानसिया माबायदि हरै बिरि सोब्बाय आरो खान्दाया गारबाय कार्टुनाव रावनो नै माबानानै देखायनांगौ नै बिरि खान्दायावनो रुको जरा सबर करो परसन लाखायो माने थफ्लाखौहाय माबाखौहाय कार्टुनखौहाय थागोन आरो बियो सिखारबाथाय खनसे दसे 1 मिनिट थाबाथाय बिरि सोलायबाय Oh my god सोमोलायलायबाय उन्दुलायबाय बिगा बयस गारि फैदों लागायबाय आरो ना